बिपिएफ हानजाया ओरैबायदि मोनसे कन्डिशनाव दङ राजा महाराजानि दिनावहाय जितिया जुद्ध जायो जुद्धआव रौनिया सैन्यफोरा जेनजोबनानै माने सारेन्डार जानायनि समावहाय राजाया राजउन्दनिफ्राय ओंखारलांनानै फिल्डआव ओंखारलांनाय बायदि जादों आरो बे दावहायाव बे राजाया जेनखायो दिनै माने रिहुनमोननि अबस्थाया बेबायदि जादों जोंनि रिहुन दैमारि बिथाङा जोंनि नैबे इउपिपिएल सरकारनि टाइमाव प्रमोद बर' दैदेननाय बे सरकारनि टाइमाव जोंनि दै लोंग्रा जितु आसुनि बेयो टटेलि फेइलार जादों होननानै बिथाङा बुंनाया बे नंखाय आसलते बिथाङा गावनिखौनो बुंना लानाय जादों खारन दिनै जों गोबां उदाहरन होनो नाङा मोननैसोल' उदाहरन होनावनो जों मिथियो जोंनि बे अदालगुरि टाउनावहाय 2 कौटि थाखा खरस खालामनानै बिथाङा नैबे जोंनि गलमा चौकआव गंसे नैबे जोंनि हायार सेकेन्डारि स्कुल खाथियावहाय बे गंनैखौनो नायबानो जाबाय कौटि थाखा बायनानै दिनै दै गरदसे रायजो राजाफोरनो लोंहोनो हायाखै नाथाय दिनै जोंनि जि जल जीवन मिशननि दारा जिखिनि इउपिपिएल सरकारा खामानि मावदों दिनै रायजो राजाफोरा गोबाङानो दिनै दैनि सुबिदाखौ मोननो हादों दै मोनलोंदों दा बिथांमोना आसलते एक्चुअली नार्भासजों नंखाय खोथाफोरखौ बुंनायनि थाखाय आरम्भ खालामबाय थादों आरो बेखौ रायजो राजाफोरा बुजिनो बाखि गैया दिनै जोङो हमनो हादों मिथिदों आरो फैगौ जि मोनसे 2025 सननि जि बिसायख'थि बेयाव रिहुन दैमारिया गावनो भैरबकुन्द समस्तियाव गेलेनो थाखाय थिरांथा जाबाय होननानै जि फोसावदों बिनिफ्राय जों बुजिदों दे रिहुन दैमारि बा हाग्रामा हानजाया दिनै जाय मानसिया आसामनि 2-3 केबिनेट मिनिस्टार जाखांनाय मानसि बिथाङा दिनै काउन्सिलाव गेलेनो थाखाय रेडि जानायनि कारना जाहैबाय दिनै हाग्रामा माने बिपिएफ हानजाया ओरैबायदि मोनसे कन्डिशनाव दङ राजा महाराजानि दिनावहाय जितिया जुद्ध जायो जुद्धआव रौनिया सैन्यफोरा जेनजोबनानै माने सारेन्डार जानायनि समावहाय राजाया राजउन्दनिफ्राय ओंखारलांनानै फिल्डआव ओंखारलांनाय बायदि जादों आरो बे दावहायाव बे राजाया जेनखायो दिनै माने रिहुनमोननि अबस्थाया बेबायदि जादों रिहुननि जिखिनि माने मा होनना बुंदों बिथांमोना जोंजों जुस खालामनो थाखाय इउपिपिएलजों जुस खालामनो थाखाय प्रमोद बर'जों जुस खालामनो थाखाय बिथांमोना दिनै आरो रावबो गैलिया खारन खारै खारजोब्बाय हाग्रामाजों रावबो गैला आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना होरलां होथां आरो बे अबस्थानि थाखायनो दिनै गावबा गावनो बुंना लानो गोनां जादों आं भैरबकुन्दआव गेलेगोन सोरबा एमएलएआ बुंदों आं रौतायाव गेलेगोन सोरबाया बुंदों बबावबा गेलेगोन होननानै बिथांमोननि जायफोरा एमएलए मिनिस्टार बिथांमोनानो दिनै फैगोन बे 2025नि बिसायख'थियाव गेलेनो थाखाय थियारि जादों बिथांमोना साफा जेननाय राजा आरो बिथांमोना बे 25नि जितु 2025नि इलेक्सनावनो बिथांमोना नेचारेल डेथ जागोन बेखौ दिनै रिहुननि जिखिनि माने मा होनना बुंदों बिथांमोना जोंजों जुस खालामनो थाखाय इउपिपिएलजों जुस खालामनो थाखाय प्रमोद बर'जों जुस खालामनो थाखाय बिथांमोना दिनै आरो रावबो गैलिया खारन खारै खारजोब्बाय हाग्रामाजों रावबो गैला आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना होरलां होथां आरो बे अबस्थानि थाखायनो दिनै गावबा गावनो बुंना लानो गोनां जादों आं भैरबकुन्दआव गेलेगोन सोरबा एमएलएआ बुंदों आं रौतायाव गेलेगोन सोरबाया बुंदों बबावबा गेलेगोन होननानै बिथांमोननि जायफोरा एमएलए मिनिस्टार बिथांमोनानो दिनै फैगोन बे 2025नि बिसायख'थियाव गेलेनो थाखाय थियारि जादों बिथांमोना साफा जेननाय राजा आरो बिथांमोना बे 25नि जितु 2025नि इलेक्सनावनो बिथांमोना नेचारेल डेथ जागोन बेखौ दिनै बुंनो नागिरदों आरो बे दावहायाव बिथांमोना जेनखाबाय आरो